आं न'नो आसो खामजागै निनि बाबुनि र निनि बागै याक साना हनै हागोन ने बाहाय के लाजि मानसि जाखायके नों नुखुनाला Aw, Simon, bufa ba busa jani bagi kaham nai nyota. Bubu nono shinia kuya, patja ke bahaya niya rohani manai ba. आं बुजौ जतनि बुङा बुफानो बोसानि बागै काहामनाय निनि बाबु निनि बागै काहामनाय बाहायनो आं बनायो निन बाबु बुजिया सोंखोनै चाना सासु Ayah sekala ke kangen ini sampai kini. प्लिज ताका दिरिसा निन बाबु गसियानो Kabia, sih malah kayaknya sakit ba, tahu kayaknya sa. एमनेके तिनि आनि थानान दे हायनायनि थाना सगा हमबाय मालाय जानि साजों Ano deh ini lagi wo, ang negeri sana tong mana. नि आबं मेया आं नन ता फाता तलांखै निन बाबु संगान ता मन संना Jadi tuh wan suka anu ini lagi wo tahu. बुया तांदि Tang kayaknya nggak kuno. खायनो त कोनो करै ए आं ननानि हाबदोंमा फुदुं मालिया सरी दिनि चिमि सोंखरं नै लामा आलादा Nini hamjak manoa